गोदानै सायख'जानाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुनिसिम गाहाम हामलायथि बावदों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकआ चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि बानजायनायाव दिनै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि मावख'आव गोदानै सायख'जानाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुनिसिम गाहाम हामलायथि बावनायजों खुसिजोंनो रंजानानै एटम बम गावनानै बरायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, इएम रन्जित बसुमतारी, पिए प्रणय मोसाहारि, 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारि आरो 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि नेहाथारि निखिल बरगयारिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय जे दिनै जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे भारतनि हादरगिरि हिसाबै जोंहा दिनैहाय द्रौपदी मुर्मु बिथांखौ जोङो मोननो हाबाय। जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जे बिथाङा दिनैहाय 75 बोसोर भारतआ दिनै उदांस्रि जानायनिफ्राय बे समावहाय जोङो नुबोदोंमोन भारतनि हादरगिरि महरै जा डक्टर राजेन्द्र प्रसाद बिथांनिफ्राय जागायनानै जा नै दा सोलिफु जे जोंहा 15थि भारतनि हादरगिरि रामनाथ कमिन बिथाङा फिसा मोनसे दलित हारिनिफ्राय फैदोंमोन। दिनैहाय जोङो नैबे 16थि जे भारतनि हादरगिरि बे हादरगिरिखौ जोङो दिनै मोनसे ट्राइबेल हारिनिफ्राय बा फिसा मोनसे हारिनिफ्राय दिनै भारतनि हादरगिरि जाफैनो हादों बा दिनै सायख'जादों खोब मोजांनि बाथ्रा। दिनै जोङो आसा खालामदों जोंनि एनडिएनि जे गासैबो दैदेनगिरिफोर बिथांमोननि नाजानायाव नैबे बिथांखौ सायख'नायाव निसय जाफुंसार जादों बेखौ जों मिजिं खालामदों। दा दिनैहाय जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जोङो बिथाङा जे सासे गोग्गो सुबुंनि आरो बिथांनि गोग्गो मावनायनि गेजेरजों भारतआ जौगासार जागोन, जौगाखांनो हागोन बेखौ जों मिजिं खालामदों। जों आसा खालामदों जे जोंनि गोग्लैसोनाय हारिया बा ट्राइबेल हारिया बा ट्राइबेल नङै हारियाबो दा बिथांनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि देशआ मुलुग दरबाराव मिथिजागोन आरो मुलुगनि मोनफ्रोमबो हादोरजोंनो खौसे खामानि मावनायनि गेजेरजों जाहाथे देशखौ जोङो लुखांनो हागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामनो हायो। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जादों जे भारत बायदि हादराव दिनैसिम 75 बोसोरसिमाव जों नुबोबाय जे खुनु बे रोखोमनि राष्ट्रपति जायाखैमोन बेबायदि फिसा मोनसे हारिनिफ्राय। ओरैनो गोरोन्थि बुजिनो नाङा फिसा हारि होनोब्ला, खिन्थु नायोब्ला एसे गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि गेजेराव बेबो मोनसे हिसाबै आं बुंबाय। दा बेबायदि मोनसे हारिनिफ्राय जे हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन जे मोनसे सिटिजेन फार्स्ट सिटिजेन जानायनि जे मोनसे खाबु होबाय बे जोंनि थाखाय जोंफोरबायदि फिसा फिसा हारिफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव होननानै साननांगोन आरो। दा बेखायनो जों जोबोद खुसि जादों दिनै जे मानगोनां द्रौपदी मुर्मुखौ जे जोंनि भारत हादरनि जे हादरगिरि जे बानायबाय बे जोबोद गोजोनथाव आरो बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों, रंजानायबो मोन्दों, रंजादोंबो। जोङो जोंनि सान्थालि जोंनि बिदा फंबायफोरजों जों जयैनो रंजादों दिनै। मानोना जों नुबोदों जे गिदिर गिदिर हारिफ्रा एसे फिसा फिसा हारिफोरखौ जेब्लाबो नासयबोनायखौ जोङो नुबाय थादों आरो। नाथाय नैबे दिनैनि साना एसे गोदान मोनसे जारिमिन दिनै सोरजिजादों होननानै बुंनांगोन जे सान्थालि जनगोष्ठीनिफ्राय एसे गोग्लैसोनाय मोनसे हारिनिफ्राय जे भारतनि जे राष्ट्रपति जे खालामदों बे माने जोबोद गोजोनथाव। आरो बिनि थाखाय जोङो जोंनि भारतनि जे गाहाय मन्थ्रि बा जायफोर डिसिसनखौ लानानै दिनै बिथांखौ सायख'दों बे जोबोद मोजां जादों। आरो जायफ्रा माने बिथांखौ भट होनानै देरहाहोबाय बिथांमोनखौ जोबोद माने जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय जों रोजा रोजा साबायखर जासियो। মানে ক'বলৈ গ'লে আমাৰ কাৰণে পিছপৰা মানুহৰ কাৰণে বিৰাট সৌভাগ্য যে আজি যে ভাৰতৰ এটা ৰাষ্ট্ৰ চলাবৰ কাৰণে ৰাষ্ট্ৰপতি হিচাপে তাক চিলেকশ্যন কৰিছে আৰু ভোটত মানে জয়যুক্ত হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। সেইকাৰণে নিশ্চয় আমি গৌৰৱান্বিত। আশা ৰাখিছোঁ আমি অসমত বসবাস কৰা পিছপৰা মানুহবিলাকৰ নিশ্চয় আগুৱাব তেখেতৰ দ্বাৰা। আৰু আজি যে এটা সৰু পৰিয়ালৰ পৰা ইমান ডাঙৰ এটা পদ পাইছে সেইকাৰণে আমি সকলোৱে গৌৰৱান্বিত। আৰু আমি আশা ৰাখিছোঁ নিশ্চয় আমাৰ লগতে যিসকল পিছপৰা জনগোষ্ঠী আছে ST হওক সবে যাতে তেখেতে আগুৱাই ল'ব পাৰে তাকে আশা ৰাখিছোঁ। আপোনালোকৰ যিটো ST দাবী সেইটো পূৰণ কৰাৰ কিবা আশা
আশা আছে আমাৰতো দীৰ্ঘদিনীয়া দাবী আমি এইটো প্ৰায় আজি স্বাধীনতাৰ আগৰ পৰা আমি দাবী কৰি আছোঁ গতিকে আশা ৰাখিছোঁ তেখেতৰ দ্বাৰা যদি আমি আমাৰ দাবীটো থাকিবই যদি তেখেতে আমাৰ দয়া কৰে বা কিবা তেনেকুৱা সুযোগ পায় বা সংবিধানৰ আধাৰত যদি আমি পাব লাগে নিশ্চয় তেওঁ কৰিব আৰু আমিও আশাবাদী আৰু আমি তেখেতৰ লগত যোগাযোগ কৰিব কাৰণে নিশ্চয় गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन